Hi लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोफोर दायो देलायखांनानै रेडि दख'ना गाननानै नानियाबो रेडि जाबाय ओमफ्राय दायो स्कुलाव थांसिगोन आरोना जोङो बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान बेफोरो लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामलायनानै होदो आरोना दिनै एकदम मर्निंआवनो सिखांथारदों आरोना मैयानिफ्रायबो सिगांसिन सिखांदों दिनै मानोना आंहा मैया फासिखौ फोसाबनो मोनाखैमोन ना माने टाइमा हास्लाबा जादोंना मैया मर्निंआवहाय बेनि थाखायनो दिनै एसे एडभान्स सिखांदों आरोना ओमफ्रायो बिराद उन्दुफिननोसो ओंखारबाय आरोना मर्निंआव सिखांबाथाय बिराद उन्दुफिननो ओंखारो ओमफ्राय मैयाबो आङो 10ता साराय 10तायावनो उन्दुदोंमोन बेखायनो थाब सिखांनो हाबाय आरोना लोगोफोर ब्लगखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नङाबा मिन्थिनाय नङाना आं जे मा देखायगोन मा देखाया बिदिब्ला थौबाय थादो लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम अखा हानाय नङा दान बोथोरा साथा लांलाथ' सालायथोंहाय थ' बेबो स्कुल थांनो रेडि जाखाबाय मालाय हनै दै गोजाजोब हाब्रु गोजाजोब माबायदि नुदों मबाइला बाम नांबाय ससे थाबाय होफिनसै बेनिफ्राय थाबायदो दे हाब्रु गैला आयु गिलिर जाथारबायहाय सनालिया जायै गिलिर जाथारबायनो सनालिया ना सनालि ओंखाम जायै गिलिर जाथारबाय दा थांबाय थांसै खोदोम फिथाइसो थांनोसै टट' लाहैनोसै डाइरेक्ट थांसै आरोना लोगोफोर बिराद ओंखाम उखैनाय मोनबाय आंहा दासो नानिखौ जाहोबाय आं जायासै बैयावहाय टट' मोनसे फैदोंमोन थांगोन नामाथाय शंकराबा दिनै दंना गैया बेजों थांसै शंकरखौ फ्रिजनि दै खावनानै लोंबाथ' हामगोन ना स्कुल जाबे शिलं स्कुल जाबे ना थाङानोहाय बे जेनेबा हाब्रु स्कुल मोनसैनो जों दै बथला गेवनासो थादों दै बथला गेवनानै थादोंहाय नोंना नायसनाखैमोन दायो स्कुल गफिनबाय लोगोफोर नै जोङो फैफिनबाय हाइरड मोनफैबाय आरोना अखासो हासिगोन नामासै हाइरड मोनबायब्रा सान्दुङानो हनै दोमैयोबो सान्दुं गोसाबो जायो सान्दुं गोसा ओमफ्राय गरम जायो दै गोजौ मादि थांनो बास स्टेन्डआव हाबलांनांगौ हनै दादिजों रायलायलांनो दं लोगोफोर सफैबाय न'आवहाय आं बास स्टेन्डआव हाबबोदोंमोन एसे खामानि दंमोन बेखायनो बोरायबो फैदोंमोन ना ओमफ्राय बोराया न'सिम दोनबोबाय फैबाय थाबायबोनो गबाय बास स्टेन्डनिफ्राय ओमफ्राय ओरैबायदि गरम जाबाय नै सिथ्लाया सिबोजोब्बाय नै गिसिनो जिबायदि गरम ना लोगोफोर मा होनबावनो आरोना दिनै गरमानो अयथासार फांखा होनानैसो जिरायदों फांखायाबो बोरैबा मा जाखोथाय माबा ग्रे होननानै गाबग्रा जाबाय माने फांखाया गाज्रि जाखाबायमोन बे ओमफ्राय बोरायासो मा जे बानायनानै मोजां जाफिनखो आरो फांखाया गाबफिनग्रा जालायदों आरोना मा जायो जाथोंसै गरमानो अयथासार दिनै अयथासार गरम नुबाय बिनानावनि गस्ला ड्रेसखौ लामना दोननो थिननाया लामना दोनबावाखै मा होनबावनो लोगोफोर ड्रेस गांसे लागायनोसै र' ओमफ्राय संनोसै ओरैबायदि गरम ना लोगोफोर सान्दुं थिखा एसे दोमैदुं जालायबाय ओमफ्राय आरो दा गरम होफिनबा माने सान्दुंआव दुंफिनबा गरमासो बारा जाखागोन आरोना लोगोफोर ओंखाम जाननानै लाबाय आङो ओमफ्राय बोराया हनै अमा बेदर जानो लुगैदों होनगासिनो दं आरोना ओमफ्राय नाना जाबाय थाबायना बे फासि जानायनि ओमफ्राय लाबोदों आङो 100 थाखानि फवासेनो जोंनाबो साथामल'खाबो बेनो मोनासिम जाजायो लानानै फैबाय आङो मैथाजों संना होनोसै गरमावलाय ओंखामफोरखौनो खहाबाना लोगोफोर आंबो आरो दाख्लै लोमजानायनिफ्राय ओंखामखौनो जानो हाया जादों बेजों संलाबायनानै होनोसै बबावथो माथो मोनबाय थानो ओरैबायदि गरम ना दिनै अभारद्राय गरमानो माने सान्दुङा दहाय गोसा गैथारामोन दोहो ओरैबायदि गरम फैनो दा सान्दुं एसे दोमैदों दहायो स्कुलनिफ्राय फैनाय समावथ' ओरैबायदि सान्दुं गोसामोन सायलासालि सायनोसै संनोसै दलद थानोसै दलदबो थानो मोनबावासो खामानि दंबावसो फैगोनसो खामानियानो जोबनो थाङा मा मोनदों नोङो र' रेक्साय हाबाब जोंना रेक्सा ना गोरानखौ जे मा मोनो दाख्लै खावनानै जादों ना गोरानखौनो बेबा माबेसे खावनानै जाखो सोर मिथिबावो फोरानबाय थाबाय सानसुआवहाय ओमफ्राय दानाबा
आं आरो न' सिङाव सि खनबाय थाबाय सिफोरखौ गोरानफोरखौहाय लांनानै खनहैबाय दानाबा सनालियाबो गेलेखादों बायह्रायावनो ओमफ्रायो आंबो सि खनगासिनो दं ओमफ्राय सि खनखौनो गेलेनानै थाल लायासै फैनानै नायफैबा ना गोरानानो जाबाय बियो जागासिनो दं आं फैबा मा जे आखल गाज्रि जादों बुंनांला आरोना लोगोफोर ओरैनोबाथ' जालाबाया ओमफ्राय दानाबा ओइदिनखालिबो मा जाखो ओमफ्राय मैयाबो नङाबा बिदिनो खुल्ला लामनानै दोनो ओमफ्य जायाखै आरोना बेबायदिनो एखमबा माबा बोरखाङो सैमायानो मा होनबावनो बै बारावबो जोङो माबायाव गेंटकआव बेरायहैबा मार्चआवहाय माया बिखुनजोआहाय मालाय बेदर फोरानदोंमोननो आसार खालामनो बेसेबांबा बुरजा बेदरखौ जानानै एसेल' दोननो बेदर गोरानखौ आरोना मा जे जादों आंना आगोलनि सैमाया बिदि खावनानै जाथारामोन आरोना बैयो सिगांनि सैमायाहाय बिदि खावनानै जाथारामोन बे मा जे आखल गाज्रि बुजाबाबो आखल गाज्रिखौनो गारा आरोना लोगोफोर मा होनबावनो अबेबा समाव जायाबो जानायालाय ओमफ्राय गेरेन्थि होनो हाया आरोना माने बिसासखौनो खालामजाया बेखौहाय मा होनबावगोन माथो होनबावनो सैमाफोरखौलाय हाजार मोजां जाहो हाजार मोजाङै दोन सैमाया सैमाखा होननायसो जानोसै अननोबो ओंखारो फिदावबायना ओमफ्राय दा माने सैमा गैयाबा न'फोरखौ खालि मोनलायग्रासो जाबावबाय आरोना लोगोफोर मानि थाखाय मोजां मोनो होनब्ला आङो माने मोनाफ्रावबाबो नों सोरबाफोर मानसि फैबाबो सानफ्रावबाबो एकदम माने सोरबा फैबाथाय मिन्थिथारोना सोंथारोना बिसोरो बेखायनो आरो आब'आ माने स्कुलावहाय बे उन्दै दोनबोग्रा सासे आब' दङ बेयो लेबु लाबोदोंमोन बै सासे आब'नोसो लाबोदोंमोन ओमफ्राय बेखौ आङो बिनानै लाबोथारबाय ओमफ्राय गोथावथारनो जानो बिसोर दहाय जादोंमोन थाइसे ओमफ्राय संख्रि गैया मा गैया जायाखै आङो दा जागोन र' लोगोफोर दाहाय देखायगोन नोंसोरनोबो बांद्राय गोखैद्राय नङानो आरोना नारें आसि ना मा होनो जिखुनु बेबायदिबाबो बेहा मोजांसिननो जानो दा जागोन र' लोगोफोर संना लागोननि बेदरखौनो बारा फसायनाय मोनासै आङो नै लाबोबा लाबोनानै मैथाजों संलाबायनोसै बेखौनो हौवासैल' बेदर साराया गोसोमनो खारला गोसोमानो फुबाबो एसेल'जों ओमफ्राय दहायो माने ना एवदोंमोन ना आङो ना मानै माथाम नांदोंमोन फासियावहाय ओमफ्राय एवथ्रमनानै दोनबाय आङो आं गेलेयाहाय गेलेनो बाथारदां गरमाव ओमफ्राय बोराया माने जाबाय थानायखाय बाबाय जाहैदों नाखौ बेदर जानो लुगैदों होनबाय थादोंना बेनि थाखायनो फवासे लाबोना होफैबाय आङो ओमफ्राय दाख्लै दाउ बेदर आं होनदोंमोन ना दिनैनिफ्राय जाथ'ला होननाय ओमफ्राय जाखायाखैमोन आरोना ओमफ्राय गावसोर आरो मा जानो होनबाय थानायखाय लानानै फैबाय आङो ओमफ्राय सामब्रामबोथ' नाखौथ' एसे एनै मोनखायो बाथोन जागासिनो मोनो आरोना फासि साबाय थाबा ओमफ्राय साहैदों आङो होनबाबो दा साहैसै होनना बुंदोंमोन आरोना बोराया मैया मोनायावहाय ओमफ्राय आङो है बाथोन जानो मोनथारो साहैगोन आहा होननानै साहैदों आरोना ओमफ्य फुङावनो सिखांदों 4:50 सिखांबाय बोखांबाय थाबनो बोखांनानैहाय दुगैयै लोबै थांबाय आरोना ओमफ्राय फासिखौबो जल्दि फोसाबबाय आङो ओमफ्राय माखासेखौहाय दाहाय फोसाबफैनोसै होननानै सुनानै गालांबाय आङो माने एसेसो फोसाबलाङाबा उनाव रानबाथाय माने मोजां जाया फोसाबनो बेनि थाखायनो आरोना संनानै लागोसै जल्दिनो ओमफ्रायो ओंखामबो बिराद उखैबाय आरोना लोगोफोर माथो होनबावनो जल्दि संनानै जानानै लानोसै खामानि दंबावोसो आरो मोनसे खामानि दङ बेखौ दा आं थांला सान्दुं गोसाखाय बोराया मावहैथोंसै आरोना लोगोफोर नै आंना मैथाया बिदि दोनगोनहाय आहा माजों जानो बिसिनि दालिजों जानो हाया ओंखामानो हाबा आरोना लोगोफोर आं दालिजों बिराद गोथाव जाखासिगोन मैथाजों जाबायबो खांनोसै आं साराय गोसोमाव संनानै गोथाव जायोना जाया दिनै थांबाय आरोना लोगोफोर खुनुरुखुम मोनबाय ओमफ्राय दसे जिरायथ'नोसै थान्दानो दसे जिरायनानै जानोसै आरोना मोनस्लाब मोनै जानोबो बोरैबा मोनो गरमनो एसे थान्दा जाथोंसै बिनि उनाव जानोसै 5 मिनिटसो थानानै अखा हानोसो नागिरबाय नै लोगोफोर मुजायासो गोलैनानै थाफैबावबाय एसे राननो नांथारबावगौ सुवाखैबा माथो सुदोंमोन ना आङो बोथोरा नायलाय ओरैजाय एसे सान्दुं दुंहांहां ओरै खोमसि जाजोब्बाय सान्दुंआनो गैला आरोना दा बर्थमान माबायदि जाजोबखो खोमसि जादों सिफोरखौ थिखोना लानोसै आं अखा हासिगोन आरोना लोगोफोर एकदम खोमसि जाजोब्बाय बोरैबा थिखोनानै लागोरसै सिफोरखौहाय लेबुआ नारें आसुगुर लेबु बेखौ जानो नागिरदों आङो बानलु थाइब्रै लाखाबाय संख्रि एसे सनालिया बेसे जागोन जाहैदों जानि लोगोफोर लेबु आरामसे सैना लाबाय आं नै सुदेंसानि मामि हरदों सुदेंसानि मामि हरदों जाजायोब्रा मेगन बायदि ओरै गाननाय बायदिसो होनजायो जानो हायो ना हाया आं बेखौनो जागोन संख्रि फोनानै बेगरा गारदोब्रा बेगरखौ गारदो गोखै दा माबे बिदिखौ जायो जाजायो बिराद जानो लुगैबाय
जोंहा जागोन होन बिनानावखौ लिंहैनो थिनबाय आं दादाया राबन नङा उसुर नङा होनहैथांनो मा होनबावनो आरोना लोगोफोर आं दहायनो बिराद जानो लुगैखादों ओमफ्राय संख्रि बानलु गैयैखायनो इन्टारेस्ट मोनाखै जानो बाना जानाय नायनोबा फैद' जाम्बासो मानसियानो माबा राबन नङा उसुर नङानो लेबु जानायाखि सोरबा राबन उसुराल' जायोहाय लोगोफोरना सान्दुङासो गैलायलायला सान्दुं गोसायावसो जानो गोथाव ओरै खालामसै हानो बेखौ बिदि हाखानानै जानोसै बाबि गरम गैला मा गरम बिलाय ए सान्दुङा औहाय गरम गैला गोथाव जाथारदों संख्रिजों गोथाव जाथारदों आंथ' खदै गग्लिजोब्बाय जानो लुगैनायानो लोगोफोर फासिबो फोसाबनांगौ आंहा फासि फोसाबाखै सिङावब्रा खुगा सिङाव खदैयानो गजोब्बाय जानो लुगैनायानो हाब माला माला नांबावगौ आयौ सैसे जानाया माला माला जाखांजोब्बाय नांबावगौ जाहैदों सनालिनो मा जाबावनो बै एसेखौ होनसै आङो बैलाय बै एसेखौ होगोन आं र' हानायनि मारै हाना होगोन बै सोरनि बे आंनिसो बै एसे सोरनि गोथाव जादों बा बिदिबो थायोना संख्रिजों माला माला जोबखोना नाङाखै आंना संख्रि नाङा आंना दंखायो संख्रि बेबे स्रां मोननायनि नै मोनसे जाफैनो बिराद गोथाव जादों गोखै नङा हाथाया सायाखै सानो ना खैनो खैनो र' सुना लागोन ना लोगोफोर बिराद टेस्टि लगायना लाखाबाय आं बेगरा बेयाव गारजोब्बाय दा गारहरसै टेस्टिखा गारदो बेयाव गार टेबोलावहाय बाबि बेखौ मेगनावसो गानो ओइ मेगनाव गानो नामा लेबुखौ मेगनाव गानो मालाय थाइबेंखौसो मेगनाव गानो दा बेखौ मेगनाव गानो थाइबें आगोलसो न'आव थानाय समावहाय बिराद जायोमोन आरोना लेबुखौ नायलाय बिदियानो गबायसो बाव लेबुआलाय बिदि गखागोन ना जाखुवा गोजांस्रिजोब्बाय लोगोफोर खैबाय हाथाया हाथाया थैबाय खैबाय जि थाबायबो जाजोबनो हागोन ना हाया जाखो आंलाय लोगोफोर हाथायासो खैबाय माथो बानलु आलु बहा होबाय संख्रिसो लाबोना बानलुबो आलुदों गोखैबो मोनदों उदैना आलु होजोबसिगोन मैयाबो मोनायाव बानलु बाथोन जानायनि रायजादों बोरायजों मा रायजादो ना बाथोन थाखासे थाखानानै आरो बानलु गोरानखौ सावनानै सिफ्लेना जाबावदोंमोन आङो सानाव रायजागोन नोङो मैया मोनायावसो दं उन्दुबायमोन टेस्टि आखाय सुदो दैयालाय जाना लागोसो लोगोफोर रेमब' जादों नै रेमब' एसेनो गोलैनो
स' लोगोफोर दुगैखांबाय आङो दायो मोनागुलायबाय आरोना आङो थांहां ओरै फैहांनो हासि फोसाबबाय आरो मा होनो सफारि फिथाइ हानबाय बोरायाहाय मोनबाय जा बुरजानो दा सामफ्रामबो हानो एसे एसे ओमफ्राय गोजौआवथ' गाखोनाय जायाना नुवाना थिं सानिखौहाय जा बुरजा हानबाय ओमफ्राय एसे गाबोन बै सासे आब'आ बिहरदों नालाय बेनो लांनोसै एसे दोनबाय आङो ओमफ्राय बे जोंहानि बिखुनजो उन्दैमोन सानोबो हरबाय आरोना ओमफ्राय आं थांनोनो सोलाबासै थांनो सानदोंमोन आं बिसिनावहाय आंबो न'नि खामानि मावबाय ओरै आदामोनहा ना बाथोन जानो होननानै ना बाथोन देहोबाय ओमफ्राय मोनागुलायबाय आरोना ओमफ्राय आङो बिसिनावबो आइ उन्दैमोनावबो थांनो मोनासै आइ उन्दैनाव फन हरनानैसो फिसालाखौ लेंहरबाय आरोना आङो बिबोनांखौ लेंहरनानैसो बेनो हरबाय आङो मा होनबावनो आरोना लोगोफोर आं सानबायखि आरामसे दा ब्लग बानायनोसै एसे माबा मोनसेफोर देखायनोसै बिदि सानबाय दानाबा बिदिसो जानानै होबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय माथो होनबावनो आरोना लोगोफोर दायो आङो दुगैखां देलायखां जुदि मा देलायबावनो देलायला आङो जेबोनो ओरैनो गुस्थियावल' लिप बाम फुनबाय आङो बिराद गरम ओमफ्राय खानायखौ खाथुमनानै लाबाय आं गरमनि थाखायनो नानियाबो लेखा फरायगासिनो दङ नै लेखा दसे फोरोंनोसै आयौ मा मोदानखोसै दसे लेखा फोरोंनोसै आङो ओंखाम जाननानै लाग्रोसै बिनि उनाव फोरोंबाय थानोसै ओंख्रि दङ दहाय साननि एसेनो संबाय थाला आङो दायो ओमफ्राय खामानिया आरो दंबावोमोन आंहा मोनसे खामानि बाखि थाबावबायसो आरोना गय एसे खावनो बाखि दंबावोमोन बेखौहाय थाथोंसै गाबोनफोर माबानोसै आं एसे आद्रा दांहांनायावनो मानसि फैना होबायना दहायो बिनि थाखायनो मोजाङै दांदेरनो मोनासै आरोना ओमफ्राय आरो बे खाथियावनो बे आदामोनावनो जायहा ना बाथोन देनो दोनदों बे आदामोनावनो सासे बिहाव जानाय फैदोंमोन ओमफ्राय बेजोंबो आंहा फंनैसो खोथा रायलायनांगौ दंमोन बेजोंबो रायलायबाय दसे गसंनानै लामायावनो ओमफ्राय बिदिनो थांबाय आरोना दिनै दिनाहाय आरो माथो होनबावनो लोगोफोर दायो लोगोफोर आङो ब्लगखौबो बेखिनियावनो फोजोबसै ओमफ्राय थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन आरोना स' बाय बाय एन्ड लाभ इउ टेक केयार